आइ नों फैफिनदा नङा जों थानानै न'आव फैफिनदोलै खनस्री बसुमतारिया गोमानानै दं। धेमाजि जिल्ला सिमेन्ट-सापुरि हालामनि सिङाव थानाय मागुरमारि गामिनि कुमार बसुमतारिनि आंगो बिसि खनस्री बसुमतारिया गोमानानै दं। खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला थांनाय 19 एप्रिल खालिनो बेलासिनि 12 रिंगासोआव खनस्री बसुमतारिया रावनोबो खिन्थायालासे न'निफ्राय बबावबा ओंखारलांदोंमोन, नाथाय दिनैसिम न'आव फैफिनाखै। सानै गथ'नि बिमा खनस्री बसुमतारिखौ दा न'खरनि सुबुंफोरा हालाय-हाफाय नागिरगासिनो दं। बेखायनो सोरबाफोर खनस्री बसुमतारिखौ बहाबाफोर नुयोब्ला गाहायनि जानबुं अनजिमा 8011996046 आव खौरां हरनो थाखाय खावलायदों। खुलुमनाय थाबाय सानजारि थान्दै चेनेलनिसिम। थांनाय 19/4/2002 मायथाइ बुधबारखालि आंनि बिसि खनस्री बसुमतारिया साननि 12 रिंगानिफ्राय गोमानानै दङ। दिनैसिम हर 3 जालांबाय दिनै तारिखसिम, खिन्थु दिनैसिम नुजाफैयाखै आंनि न'सिम। आं जेथिंबो नागिरबाय, खिन्थु जाथि बंस' न'खरनावबो आं सोंहरबाय। सोंहरनायनि सायावबो रावनिफ्रायबो माने दंहैयो होननानै खौरां मोनाखै। बिनि मुङा जाबाय खनस्री बसुमतारि। गामिनि मुङा 1 नं मागुरमारि, पस्ट अफिस सिमेन्ट-सापुरि, जिल्ला धेमाजि। थानाया सिमेन्ट-सापुरियानो। आंनि सायावथ' बेबायदि डाउट गैया, बेयो मालाय बायदिबो नङामोन, बेबायदि रं नाम्बार रायज्लायग्राबो नङा। मानसियाथ' लेखा फरा गोरोंबो नङा, थाखोसेल'सो फरायनाय, एसेबां गोरों गोराबो नङा। सेरेब सावोमोन आरो सेरेब सावनानै कलेज जोंनि सिमेन्ट-सापुरि कलेज तिनिआलियाव हैयो, ओमफ्राय थाङो आरो फैयो, बेल'सोमोन आरो। आं दा आंनि लुगैनायाव बे मानसिखौ नांफिनगौ, आरो बहाबाफोर सोरबाफोर माबा मोनसे बबावबा आन्दायना दङब्ला नोंथांमोना खोन्थाहर। आं बेखौ दाबो हास्थायो। आंहा गथ' 2 दङ, गथ'फोराबो नागिरगासिनो दं, गाबां खुबां सोंगासिनो बाबा आइया अबाव दं होननानै। आं माने बिराद दिखार नांदों आरोखि, अबाव थाहैखो मा माखो होननानै। मा जाहोनाव थांखो आं फिननायखौनो मोनाखै, माने इनि थांनाय जाहोनखौ। आंनि मुङा मुस्रि कुमार बसुमतारि। गामियाव ओरैनो टेका होनो आरो, खिन्थु सिमेन्ट एरियायाव कुमार बसुमतारि होनबा आंखौ सिनायजोबखायो। न'खराव जोंहा दा सिंगोलसो, आं आरो गथ' 2ल'सो, जोंहा रावबो गैखाया। नैबे आंना फिसाला गिदिर, बेनि नामा जाहैबाय मुस्रि अबिन बसुमतारि, आरो इना अरबिन बसुमतारि। सोरबाफोर जुदि गोजानाव थाहैनायफोरा आंनि बिसिखौ बा आंनि नैबे भिडिअखौ नायनानै फटकफोराव सिनायनानै नुदोंबा रायजोफोरा थाबैनो खबर हर, आंनो खोन्थाहर, आरो नैबे चेनेलाव खोन्थाहर। आं माने बेखौ नांफिनगौ आरोखि। आंनि नामा मुस्रि अरबिन बसुमतारि। आं आइखौ नांथारगौ। आइ नों फैफिनदा नङा जों थानानै न'आव फैफिनदोलै जों बे गामिनि जों न' खाथिनिनो जायो। जानाया सोमोन्दोआव ओरैनो जों बिजावजालि जालायो, न'नि बंस' नङाबाबो बिजावजालि गामिनि लिंलायो आरो जों न' खाथिनिनो। आं मिथिनायावथ' बेखौथ' जेबो रं नाम्बारबो रायज्लायनाय खोनाफेराखै। मानसियालाय बिदिनो आरो सेरेब सावो, न'खरनि अबस्थाया एसे मोजां नङा नालाय। सेरेब होयो, ओइ कलेज तिनिआलियाव हैयोनो, थाङो आरो फैयो। ओमफ्राय मालाबा बेलासि दखानबो दंना, दखान फिसा, बेयाव माल माथा लायनो थाङो, ओमफ्राय फैफिनो। ओमफ्राय बुधबारखालि 12टानि सिगाङाव जों थांनायखौ नुदों बारु, जों बै दंफां सायाव जिरायना दंमोन दखाननि एसे आनज्रायनानै। ओमफ्राय बिखौ माथो होदो जों, अबाव थांनो होननानै। बिथिंनो थांनि र' होननानै ओंखारलांदों। ओमफ्राय थांबायना थांबाय, जों जेबो होनफिनदिया। बेबायदि थांगोनबो जों मिथियाना। गाननायाथ' दख'नाखौ सोमब्रोमब्रोम बायदि गोसोआव दङ, ओमफ्राय फालिखौदो गस्लाखौदो जों ताल खालामफ्लाङासै।
थांनाय समाव जोंसो होग्रोदो ओमफ्राय ओं बैथिंल' थांनि र' होनना बुंदो मानसि जों सोंनाया आं सोंदो आरो बेथ' सोङाखै अबाव थांनो होनना सोंदो आङो बिथिंनो थांनि र' होनदो बे फंसेल' बिथिंनो थांनि होनना बुंदो बियो बिथिंनो थांनि होनदो खोला ओंखारलांदो साइकेल लानानैया आं बिजावजालि असे आरो न' खाथिनिनो फैफिननो लुगैयो आरो गथ' सानै दं नालाय बे सोरबा नुबा जेनेबा बिदिनो जोंखौ खबर हरथो फैथो खोन्था हरथो आरो इयाव दं बा इ चेनेलाव खबर हरथो आरो इखौसो लुगैयो जोङो माने सानैखौ लानानैथ' बिमाया फैफिनथो मोजाङै बिमादो थाथो इखौ सानो आरो जोङो